बुरि थांनानै खारनानै थाहैबाय जोंहा थाखाबो गैया फैसाबो गैया खारनोबो दा दैबारावनो थाबाय था मालाय फैखानाय दैखौनो बोरमा दानबा थांबावोथ' मा बुस्थुरा बेलाय मा बुस्थु इयो ना बिबु मा ना बिबु मा रायखोलै ना बिबु साफा खालामगासिनो दं सोरबालाय मानसियालाय माइ दुदोलै मानसिखौ बाब माथो जाख्रुबाय नुखाथारो गोथाङै जाग्रा बायदि नुयो माथो मानसिखौलाय गोदो जायोमोनबो सेंग्रायाव दा जायोमोन नामा गोदो गारबाय दा एसे दोनथ'बाय बैसो ओरैजायलाय आपि आमार बा आपि आपि ड्रेसखौ नायनानै ड्रेसखौ नायनानै माने हाजंनि बायदि नुदोंलै ना हाजं बायदि नुदों ड्रेसखौ नायनानै हाजंना माबा कामरुपिया देलाय कामरुपिया बायदि रायलायो रे रे होनगा रे इयो बुस्थुआनो बुजियाखै आं नाखिलै बिबु नानि बिबु हाय बेखौ जायालै लेथ्रासो इयो मेजेम दङ नों नुवाखै जोंनि आबै जायो आंनि आबै जायो बुस्थुखौ थाखुमादोंसोलै मा लादोंब्रा बैनायालाय मा बेलाय सेरेब फिल्टार नै बियो ना नै मिनिलायो ना एवराय बोरै जायो खबरा जानो जायाखै मोनाखै दाबो मोनाखै आयै हाबाब हेलौ हाउ आर इउ सा फुदुंदो मोजां ना खबरलाय मा जुमायब्रा बेलाय जुमायखौ बिदि सुलुयो सेरेब होथारसै होथारसै होनबा होथारसैलाय होनबा हालालै देलाय मायदि होयो नायनां दि मायदि होयो नायनां दहानि आरो बियो दहा लाखिनायालाय हरसेबानि मेगन मोदै जागोन नालाय ओंखायनो माने होखाबाय नोंसोर गामिया गोदो नै नोंसोर गामिया गोदो मा होनो खायजामाथि गामिया बै समाव माबायदिमोन दैफ्रा फिसा फिसामोन आरो गोजामोन सानि बै हाखरा बिराद गोथौ बिरोमोन ना इखौ आं दालां बारनो मोनदों रायजोआ स्कुलनि हाखौ गायनो होननानै बान्दो थेदों बै दैमाया बान्दो थेनानै ओरै थेनानै रायजोफ्रा लामा गेजेरजों दै लाबोदों ओमफ्राय बे नोंसानि हाखरालाय मानोथो एसे गोथौमोन स्कुलथिंजाय दै सोजोबदों स्कुलजों दै सोना रायजोफ्रा ग्लाब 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 माइ गायनानै ओमफ्राय दैमाया बै बोरमा गुन्दानिफ्राय थांनायखौ थेथेबाय बेसे सननि बाथ्रा बेलाय मिथिया जोङो समखौ थेरासि नङा हाजं सावनाया आंनि फिसा हौवाया गिदिरा दा हाजं सावनाया थेरासिनि जन्म दैफ्रा माबायदिमोन दैफ्रा फैथाराखैमोन ओइ रिथुलानि हाजोंसो थाङोमोननो रायजोयैनो ज' माइ गायनो होननानै बे दैखौ थेदों ओरैनो दैखौ थेनानै दै थेनासो लाबोदोंमोन दै थेनानै माइ गायनो लाबोदों जेनेबा ओमफ्राय स्कुलखै मन्दिरखै दैखौ जावना होनानै ओरै थांबाय ओमफ्राय थांनानै गायै दुनानै ओमफ्राय दैया ओरै फैबाय ओमफ्राय जोंखौ बालाफोर फैबाय बालाफोरजोंबा ओमफ्राय रायजोफ्रा बारा फैबाय माथो दैमाखै थांला होननानै बोरमा होलायदों माने सोरबाफोर जाखोमादोंमोन खोमा बेदरफोरखौ गोदानायफ्राव ओंखायनोथ' गोदानायफ्राव नङा जासनजोबो खालामनो बायदोंमोन खोमा ओंखायनो बोराबा थाबाय बोयोब्रा ओरै होनबा मिथियो बै थाइजौ बारिया ओइ आनै नेवलिनि थाइजौ बिफां दं जानो नोंनाव बारियाव दा हामा जाबा सलसलियावसो दा दङ जानो ना न' थाइजौ बारि दंना गैलाथाय थाइजौ बिफां दं थाइजौ बिफां ओमफ्राय गय फांसे फांनै दं दालाय ओइ बुरि थांनानै खारनानै थाहैबाय जोंहा थाखाबो गैया फैसाबो गैया खारनोबो दा दैबारावनो थाबाय था
मालाय फैखानाय दोनथ'नोखि बोरमादानबा थांबावो थांबावो हा मालाय जमा जाखाबाय बाला नै जोङो खथ' फिसा लाना लारि लेंखि बिसानि बे सुबुंथि मोनहानि माबाखौ दालांखौ बारहोलायनाया गोदनासि दैखौ फिसाफोरखौ खर' लायै लायै बारहोलायनाय माइ गायहैनाय बिराद गोथौमोन बाल नाफ्रा माबायदि माबायदि ना मोनोमोनलै बामि थुरि ओमफ्राय मागुर गोदान बारलारि दै खावै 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 बावबोबाय दा मालायबा सोरलांखो नागिरना मोनजा अमा सावराफ्रालाय रोंगोना रोंजायाब्रा रोंबाय ना रोंदों माथो ओइ माबा जाजाबाय नामाब्रा बिगुरा होनलाय नालाय जाजानो जाजाया फाख्लाबा जाजाबाय मोजां जाथारथ' ना गयखौ होयोबाथाय माने फाथैयाव माने सुनै फोनना होनांगौ आरो माने औ मानि थाखाय माने बिदिनो माने गयखौ बासिना जाबा नोंहा माने बांसिन होनांगौ जायो माने ओइ उमुगा गाज्रि उमुगा मोजां होनना बुङो माने हारसाफोरनिबा माने बासिलायला नै भाइटि नै जा होननानै होबाय सुनै फोनना होखाबाय नालाय खुगाजों नों होबाय नालाय जाखानांसिगोन बेखौ नों बासिनाय गैला आरो मानि थाखाय एसे डेभेलपसिन जादों होनदों बिदि बेखौ बुंदोलाय जानायनि थाखायनोथ' एसे डेभेलप जाबाय माने जानायाव बासिनायखौ जोंना एसे माने फैसाया बारा जानाय जायो माबोरै बारा जानाय जायो माने बासिना जाबाय नालाय गाज्रिखौ गारबाय बिसोरनाव गाज्रि बाजि मोजांखौ बासिनाय गैला माने बिदि आरो औ दे बाजै आंबो जानोसै आं बाजैखौसो गय लाबोग्राखौसो बायथिना होनलाय लांबायलै